जतन हरकाहा हरजरानी तै तिनिंखा नरगनि बागै हरजरानी ब्लॉग मा खायका तामुनि बागै आं हरजरानी ब्लॉग मा खायका हिंके आबो रायखे मोसांखा नायथका तानबा हिंके पिलाला नबार सिपसि रायखे बखास्रांगता आबो तामुइ दङ टाइम ना 10 PM के आनि एयारटेल फाइबार बो दङ वाइफाइ आबो नुइ माने किचिं ब्लू कलर चिंजाक आबंखानि एयारटेल फाइबार वाइफाइ इनके आं बिलाइखे थकाता ताल नोगो लाइके पहर संसाजाक आमबागे आनि आमा हिंगे टिभि नाइ दङ तामा हिंगे टिभि नि जे मुभि ताव नाइ दङ हिंगे एक्स फिल्म नाइ दङ हिंगे थुजाक हिंगे आं बाय थुना फाइजाक आनि कोकोइ किसान बैनि माइदुमि फाइके बांगै थुना नि फाइके हादिसिं खोना मालाय सिवानो फुंजरा दो गुड मॉर्निंग एवरीवन जों लामसुगो ताबुंका फुंजरा इनके आं थंबा सखा बासावै आं ताबु ता बाचावै फ्रेश और खानि हिंतमन ता मखां तो सुजे मा संगे बासाखा संसां बासाखा बाचावै कैसा रुमिं खायगना एबा आयांगो चिनि यong संनि एबा आनि आमानि ते आयांगो वाकबो सारकिसा नायगना ता नंग बुसकां फनुगानो अबंखा आनि आमानि वाक गें डाटा आमसके torkha आइ आयांगो हिंके आइलेंगो हिंगे आनि दारानिता एबा यंगनो नागिहिनि गलांगुता आबंखा आनि नायुता बोसा जायता एबा ता बं गे आदा सावि दङता यंग आदारि गलांगमान आं मो यांनि फाइ हिंगायनो ते किसा तंखा हिंगायनो आं माइजाना हिनि फाइमानिता माइ हिंगायामो तनि माइनो ताइ मुइ हिंगे आलु आकारान फाटमखै ब्लाइके थका आमा संमा बामो ब्लाइके थकजा गता आमा बो संना दुंब्ले आमसिके टेस्टा आमसिके कथ आमसिके काहाम के संगता बाबा हंगे माचाया ख बाबा हंगे बॉल फील्ड तंगता के माबे कनि जों सालाय मा हिंगे चिकेन चाखाता माने गांटी बिसिमो चाखाता आंखे यांगो न कतरां चाखाता गे आम बिखायनो ब्लाइके मुइ थकजा खाता आम माचाय माले आमसु आनि स्वीट ताबुक ओंखा दिबरनि 12ता तामुइ दङ ओंखाय सातुंबो तुंगुइ दङ आमसुके ओंखाय नबारबो सिबुइ दङ थालिक बुलाइर कबुनि दंखा नु यमान होना ओंखाय सातुंबो तुं मानि आमसुके तुंगो सानास कोक्रै ताफना नबर सिप तंथमा हाइबंगो ताफना ब्लाइके बोर्डिंग सेलेवता सातुंनि बागै नन्नु यमान खाना आं मुससक सेंस थानि नायमता अन खला क्रेजा हाय दा ताबक के लाइट 5 इयर नि फरे हिंगे ताका नुय ताका गुड मॉर्निंग एवरीवन जतन लामसुको कताल वीडियो तिनी वीडियो हिंगे तिनी संडे 16 मार्च 2025 आं ताबो थांनि दङ ताम बागै हिंगे सार्च नक फाननानि बागै सिनि ब्रादार कथम बेकनै फानना क्लाइटा आबो ब्रादार को थमा नगदा सिदो आबो साइमानया ब बिनि टाउननि दे फाइका मियाओ ब करि हिंगे आं साइसो नमा क्लासिनाइता गाय तिनि दिकन बडि जंनाय तिनि दङो गाय अमनो ताबुंखा 7 हाइटावि दङ टाइम आं ताव थांनि दङता गनाय दङ भिडियो न केब करि आं साइसो न दादा को थमा करि खेता फाया को टाउन आमदानिसि साइसो नमा फारका तलां साइसो न पारि केलाने फाबात फारिके फारि So guys, के सामुं खाइबाय के गिरजानि हाइके आं ताबुक थाङै नगो तकइ मुसुइ गिरजा फासिनाय गितिन बगाम सुंनो जतन हामबाय।